मिथिंजों बेलथाय जोब्बाय मानगोनां बिसोरसो दैमारिनि बियो आरो मेथाइखौ खननो थाखाय खावलायनाय जाबाय हारिमु जानाय आफादनिसिम
आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि मानब लेफ्टेनेन्ट बर' सार टिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा अगिरे प्रमद बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथां DKWCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय पि नार्जारि आरो EM बिथांमोन आरो लोगोसे DKWCनि EM बिथांमोन आरो बेहाय नुजाफैनो हानाय गेदेमा नोंथांमोन बयखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। जोंनि गेवलां मेलनि थांखिजानाय बुंथिगिरि प्रफेसार Hello. Mày nè mà. Ngồi đâu? Ngồi đâu đây? Này.